बाथौ सोलोंथायारि बिथाया नैबे सिजौ बाथौ आश्रम फरायसालि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नैबे नदुवारनि जि सिजौ बाथौ आश्रम फरायसालि दा बेयाव मा थांखि आरो नोजोरखौ लानानै बेयाव दावबायफैनाय जादों? खुलुमबाय गिबियावनो बाथौ सोलोंथाइ बिथाया बयबो मिन्थिगौ जाय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे दालाय आफाद बेहा दालाय आफाद थोंजोङै दङ एकाडेमिक सेलनि दालाया बाथौ सोलोंथाइ बिथा बे जोङो बाथौ सोलोंथाइ बिथानिफ्राय जोंनि बाथौ सोलोंथाइ जायफोर बाथौ आश्रम फरायसालिफोर बे बाथौ आश्रम फरायसालिफ्रा मा हाल सालाव दङ बेखौ नोजोर बोनो थाखाय जोङो नायदिङो इन्सपेक्सन खालामो बाथौ सोलोंथाइ बिथानिफ्राय दा बेयाव जों माबाफोर माने मा होनना बुङो सलुसन होनो हायो नामा बिनि माबा जेंनाफोर जों सुस्रांना होनो हायो नामा बेखौ जों नोजोर बोयो आरो बेबायदियैनो जोङो खामानि मावबोदों मावलांबाय थानो नाजालांगोन दा दिनैबो बे नदुवाराव थानाय नदुवार दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिजौ बाथौ आश्रमाव फैनायनि थांखियाबो बेनो जे बे बाथौ आश्रम फरायसालियावहाय बे फरायसालिया माबायदियै सोलिना दं फोरोंगिरि साबेसे दं हाल साला माबादि सोलोंथाइ बिथिङा माबादि सोलिना दं बेफोरखौ नोजोर बोनो थाखाय जोङो बेयाव दावबायबोनाय जादों आरो गुबुन गुबुन बिथिङावबो जों दा थांगोन बेजों लोगोसेनो जों बिथांमोनखौ खावलायदों जे फैबाय थानाय 4 आरो 5 जुनाव 4 आरो 5 जुन 2022 मायथाइ बेयाव रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव BICC आवहाय फोरोंगिरिफोरनि मावबादा एबा ट्रेनिं बे हाबाफारिखौ जों लानाय जादों बेयावबो जों बिथांमोननिफ्राय जोंहा गोरायुं बिथाङानो दङ बिथांमोननिफ्राय फोरोंगिरि आरो गोरायुं लोगोसे हायोब्ला स्कुल सामलाय आफादनि मासिगिरि बिथांखौबो जों खावलायदों बिथांमोनखौ लानानै थांथों जों सम सम फोरोंगिरि ट्रेनिंफोर होबोदों बेबायदि होलांबाय थानो नाजालांगोन जाहाथे जोंनि बाथौ आश्रम फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा साबसिन सोलोंथाइ होलांनो नाजायो। आङो बेयाव सफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना बिनि बे फरायसालिनि जा आबहावा बे आबहावाया जोबोद गोजोनथाव माने बुंनो माने सोदोब गैया बेयाव गोजोननायनि आरो बे आं आसा फारिदों माने बेयाव साबसिन आबहावा आरो लाबोनो नाजाबावनो हागोन बेयाव हयथ' दंफां लाइफां गायोब्ला आरो गोजोनथावसिन जाबावगोन आबहावाया बेयाव जोङो गोलोम बोथोरावबो आरामसे माने हाबाफारि लानो हानाय जानानै फैदों बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। बाथौ सोलोंथायारि बिथाया इयुनाव माबाफोर थांखि लादों? बाथौ सोलोंथाइ बिथानि गुबै थांखियानो जाबाय माने इयुनावहाय जोङो थार नोगोरारि सोरजिनो थाखाय थार सोलोंथाइ होलांनाय बाथौ आश्रम फरायसालिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा नेसनेल लेभेलजों लोगोसे इन्टारनेसनेल लेभेलावबो कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जनो हायो कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जों उथ्रिनो हायो आरो सासे थार माने बेसिक एजुकेसन लानायनि गेजेरजों थार नोगोरारि गावखौ दालांनो हायो बे थांखिखौ जों लादों लोगोसेनो जोंहा मिजिं दङ जे बाथौ आश्रम फरायसालिनि सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा इयुनावहाय थार सासे बर' जाहैनो हागोन। नंगौ बाथौ सोलोंथाइ बिथाहा बे थांखिफोरा दङ जोङो गिबिग्रो गोजौ सोलोंथाइसिम जों दासिम सोलोंथाइ होबाय थादों बेजों लोगोसे जौसिन फरायसालि फरायसालिमा आरो बेबायदि मुलुगसोलोंसालि गायसननायनि थांखिया दङ। दासिम जोङो 12 फरायसालि सामलायनानै दङ बाथौ सोलोंथाइ बिथानि गेजेरजों आं आसा फारिदों जोङो साबसिनै बे फरायसालिफोरखौ सामलायलांनो हागोन बे फरायसालिफ्रा साबसिन सोलोंथाइखौ होलांनो हागोन गोजोन आबहावानि गेजेरजों।